दिनै मुदैबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि ओनसोलनि सा बा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दिनै जोङो मुंख्लं सान हिसाबै फालिदों। थांनाय 1989 मायथाइयाव हारियारि जि दाङाबाजि जानायाव जोंनि मुदैबारि हालामनिफ्राय सा बा आगोमा बर' बिर जोहोलाव बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै बिथांमोना गावनि जातिनि थाखाय हारिनि थाखाय बिथांमोना रैखाथि होनो गावनि जिउखौ बावसोमलांबाय। बिथां जोंनि निस मंगलबेसा गामिनि धनाराम कसारी, जोंनि सामाबारि सेनं मास गामिनि बिथां मुंख्लं धनेस्वर बर', भालुका सुब्रि एबा सेनेलपारा गामिनि बिथां फुलेस्वर बर', लोगोसेनो जोंनि दरं जिल्लायाव थानाय बेसफ्रा गामिनि बिथां अमृत बर' आरो मुंख्लं हेमदर बर', बिथां साबाया जोंनि मुदैबुरि हालामनिफ्राय थांनाय 1989 मायथाइनि जि हारियारि जि दाङाबाजि जादोंमोन बेवहाय बिथांमोना गावनि जिउखौ सुथुरनि आखायाव होनो गोनां जादोंमोन। आरो बेखौ गोसोखांनानैनो जोङो मुदैबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो दिनैनि जि 16 आगस्ट बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै जोङो फालिबोबाय थादों। आरो बिथांमोनखौ जोङो दखरा हिसाबै गोबां गाजा गोमजा हाबाफारि लानानै माने खुंनो हायाखैब्लाबो जोङो बोसोरफ्रोमबो बिथांमोनखौ बेबायदिनो फिसा हाबाफारि लानानैब्लाबो जोङो बेखौ खुंफुंबोदों। दुखु गोनां बाथ्राया बेसो, दिनै जोंहा बिथांमोना मुंख्लं जानाया दिनै 30 बोसोर बारबाय। बे 30 बोसोर बारनायावबो दिनै बिथांमोननि मुंख्लं नखरा जेरैबायदि सरकारनिफ्राय सुबिदा मोननांगौमोन, जेरैबायदि मुंख्लं नखरा बिथांमोननो जिबायदि अनसुंथान जिबायदि बिथांमोनखौ जे सरकारा सुंथानांगौमोन बा मुंख्लं नखरनि जि बिगोमा बिथांमोना जिबायदि साखरि बाखरि BTC निफ्राय मोननांगौमोन, दा बेखौ दिनै मोननायखौ जों नुवाखै। दुखु गोनां बाथ्राया बेसो, थांनाय जि माने आसाम सरकारा जि 5 लाख रां फोसावदोंमोन मोनसे मुंख्लं नखरफोरनो, दा बे 5 लाख होनायावबो दुखुनांथाव बावै जोंनि जि साबा मुंख्लंनि गेजेराव सासेल' मुंख्लं नखरा बे 5 लाखखौ मोननो हाबाय। बाखि जि 4 मुंख्लं बिथांमोना बे 5 लाख रांखौ मोननो हायाखै। दा दुखु गोनां बाथ्राया बेनो जे बै समाव जि सरकाराव दङमोन जि BTC आव बिथांमोना जे बे मुंख्लंफोरनो जि माने अनसुंथान फैनाय दा बेखौहाय बिथांमोना होनांगौमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा दिनैसिमबो दिनै सरकारा बायलांबाय जोंनि BTC नि, दा बिथांमोना बे सुबिदाखौ खालामना होनायखौ जों नुवासै। दा बेखायनो जोङो बेखौनो आपिल खालामगोन फैबाय थानाय समावहाय जाहाथे बै मुंख्लं नखरफोरनो जोंनि जिखुनु सरकार फैया मानो बा जिखुनु माने सिस्टेमाव जाय थाया मानो, दा बिथांमोना जाहाथे बै मुंख्लं नखरफोरनो जि प्रपारलि बिथांमोननो जि अनसुंथान दा बिथांमोननि नखरखौ जिबायदि सुंथानांगौ बा नखरनि बाय बाहागिफोरनो जिबायदि साखरि बाखरि दा बेखौ होनो थाखाय जों दखरा एबसुनिफ्राय दाबि दैखांदों। जिखुनु माने सरकारानो फैया मानो बा जिखुनु सिस्टेमाव जि माने फैया मानो, दा बिथांमोनखौ जोंनिफ्राय जों स्ट्रंलि आपिल खालामगोन बा जोङो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बै मुंख्लं नखरफोरखौ जाहाथे नायो आरो बिथांमोननि नखरनि जि फेमिलिफोरनो साखरि जि अनसुंथान बेखौबो होनो थाखाय जोंनिफ्राय खावलायो।